बे समाव स्टुडिअ'आव दं आं जेंग्रें नार्जारि। नाजानाय थायोब्ला जाफुंसार जानो हायो। खामानि मावनायाव गिदिर उन्दै एबा बैसोनि सिमा थाया। जुदि थांखिया दिदोम थायोब्ला गासैबो खामानियावनो जाफुंसार जानो हायो। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि जानागाव गामिनि सासे बर' लाइमोन राहुल नार्जारि मुंनि सुबुङा दाउ, अमा आरो बोरमा फिसिनानै नखर खुंनो हादों। राहुल नार्जारि बिथाङा गोजौ थाखोनि रोंगौथि नङाब्लाबो दाउ, अमा फिसिनानै गावनि फालांगिखौ गोजौ फारसे आवगायलांनो हादों। बिथाङा फोरमायबावोदि दानसेयाव बिथाङा 60,000निबो बांसिन आरजिनो हायो होननानै। बे समाव क'क्राझारनिफ्राय खौरांगिरि मिथिसार बसुमतारीनि हेफाजाबजों फै आबुङै मिथिना लानि। आंनि एक्चुअली फार्मा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरि जानागावआव आंनि फार्मा दं आरो बे फार्मा फ्राय अमा फार्म हिसाबै 3 बोसोरनि एसे बारलांनो हमबाय। दा बे फार्माव मथा मथि आंनाव 100निबो गोजौआव अमा दं आरो बे अमा फार्म खालामनायनि मुलावनो जे माखासे रायजोफोरनिबो अननाय आरो थुलुंगानाय मोननो हादों आरो निश्चय आंनि अमा फार्मखौ नुनानै जोंनि बिटिसि ओनसोलजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि मानगोनां अमा फिसिग्रा बिथांमोनहाबो मोनसे उत्साह जादों बा इन्टारेस्ट मोननानै बहुतानो फार्म खालामनो हमगासिनो दं। आं बेखौनो बरायग्रोदों। सरकारनि साख्रिखौ जोङो साबेसेया मोननो हानो एबा जों मिथिखागौ जे मोनसे अफिसाव लिमिटेड मोनसे कर्मचारिल' मोननो हायो। जे कर्मचारिया रिटायारमेन्ट जायागौमानि जों नेनांगौ जायो। गतिके जों नेगौमानि जोंनि बैसोआ बोरायलांनो हमो आरो बे बोरायलांनो हमनायनि सिगांनो जुदि जोंखौनो जुदि गसंथानो थाखाय अमा फार्म बा दाउनि फार्म बा हांसोनियानो जेखि जाया मानो खालामोब्ला बेजोंबो जोङो जोंनि जिउखौ खुंलांनायाव जथेस्थ' मोनसे अरिहना दं आरो बेबायदि फार्म खालामलाङोब्ला गावनि आथिङाव गसंनाय हिसाबै गावखौनो गाव आलादा मोनसे सिनाखि होनो हायो समाजाव। दिनैनि थारिखआव आङो बुंगोन जे आंहा लामसाम 3निफ्राय 3,050 आंहा बर्थमान एक्सपेन्डिचार डेलि बेफोरखौ गारजोबनानैब्लाबो आंनि हिसाबाव एभ्रिथिं बार्थ होनानै लामसाम 60,000नि गोजौआव आं इनकाम खालामगासिनो दं। जथेस्थ' गोजौ अफिसार रेंकनि सेलारि हिसाबै मोननाय बायदि आं मोनो आरो बेजोंनो आं जोबोद गोजोनो आरो आं फिउचार प्लेनिं दं आंहा बिनिफ्राय आरो डाबल जुदि खालामनो हायोब्ला आरो साबसिन जाबावगोन आरो निस्सय बेखौ जोंनि समाजनि रायजोफ्रा आंनो बोर होगोन। आंनि फार्माव गोबाङानो मिथिखागौ जे आंनि फार्मा इन्टिग्रेटेड फार्मिं बहुत लकेल दाउ मोननो हायो, हांसो मोननो हायो आरो बोरमा आङो स्टार्ट खालामजेनबायानो। दा 25 पिससो बोरमा आंनाव स्टार्ट जादों। दा बेफोर गासिबो लाइफ स्टक बिजनेसाव गोग्लैयो आरोखि। बे लाइफ स्टक बिजनेसखौ खालामोबा जों अमाल' खालामोबा जोंहा एसे समस्या दं। गतिके बाखि साइडनिफ्रायबो जुदि जोंहा एसे रां हाबोब्ला जोंनि जिबनाव आरो बे सुंथानाय हिसाबै बेफोरखौ लानानै मावोबा साबसिन जाबावो। गतिके आं एडभाइस होगोन जे अमाजों लोगोसे जोङो दाउफोर जुदि फिफायोब्ला हांसोफोर फिफायोब्ला जोंहा समय मथे नोंनि थाखा फैसायाव एसे सुंथा होनाय बायदि माने गोजौसिनाव दावखोनो थाखाय चान्स थायो आरोखि। बेनो एडभाइस। बे फार्मा बेसे गोबाव जाखो आं दहायनो बुंखादों। बे 2018नि मार्चआव स्टार्ट खालामनाय जादों अमा हिसाबै आरो बाखि दाउ हांसोफ्रा आंना 2016आवनो जादोंमोन। दा आङो दाउ अमानिख्रुइबो दाउ हांसोनिख्रुइबो अमानि जे बेनिफिटखौ आं बांसिन मोननो हादों बा बिनि बेनिफिटआ रासिन दं। नाथाय बेवहाय जोंना गोबां एसे इनभेस्टमेन्टआ बारा दं आरो साक्सेसफुलखौ नुनो मोनो आरोखि। आङो ग्रेजुवेसन कमप्लिट खालामनो हायाखै नाथाय आंहा एक्सट्रा मोनसे टेलेन्टआ बेनो जे आंहा गोसो गुदुंमोन आरो आं मावनो थाखाय जेखि खामानि मावा आं गोसो देहा मोदोम होननानै मावो आरो बे मावनायनि थाखायनो फिथाइखौ मोननो हायो। आं बेखायनो फैगासिनो थानाय जोंनि लाइमोनफोरखौ आङो बुंनो सानदों जे नोंथांमोनहा जिखिनि खामानि मावा मानो बा जिखु खामानि मावा मानो नोंथांमोनहा गोसो होनानै मावनांगोन। गोसो होनानै मावोब्ला आरो समय होनांगोन, साक्सेस जायैनि खुनु प्रश्न गैया। हारिराव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।
बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बासबारि रेन्ज बेकि जंगल उड्स रिजर्ट मानास नेशनेल पार्क बे समायना रिजर्टआव नोंथांमोना बर'नि ट्रेडिशनेल फुड्स गोथाव अमा बेदर सावनाय एवनाय लकेल दाउ बेदर बोरमा बेदर बायदि बायदिफोरखौ मोनजानायजों लोगोसे बाहेरायाव थानो थाखाय टेन्टनि सुबिदा दङ। बन फायार, जिप साबारि, राफ्टिं, एलिफेन्ट राइड, टी गार्डेन वाक, आलादा आलादा एसि गोनां खथानिबो सुबिदा दङ। बे सुबिदाखौ लानो थाखाय नैबे नाम्बाराव फन खालाम 9101749562 एबा 9707614012 आरो 98648327734